Tiwaya Kase Hari Municipal Ko Pratanu Pagan Har Ninni Meikuna Bini Agur Ganang Rao Ko Kananane Rumjagan Pipa Arpisa Argatar Jivni Mungai Amen Jenni Purva Jisu Kristo ni Ber Yiswar ni Onnai Katar Jivni Angu Jajalaya Sirkoi Jimbu Tatan Kristo ni Avani Unjagra Per Puni Krisiga Yiswara
sumai hejatram ar Jaipura be 50 years ni already bikuna pidaman ar nisarbu hambai gaye ar anjar lagase ईश्वर को जब हम बाई कहते नहीं वे उन्नाई नहीं तके और कोई नहीं तके बिना ने नुक्कर से कौसे लगाने ताना ही नहीं बेर में चलना ने बीदनी जंग दा पेगो सुत्ता नहीं देवरा दमो जिसवा पेगो को परेनु पेदम जिसवा तकरी पेगन को जब परेनंगन जिसको परेनंगो बला सासे कुगुन को परेनंगो हर सासे कुगुन को परेनयाव kejangan ini perenanggu, anggu jalan perenanggu, hendak cepet nama. Pembelasan jam pulih ganaya, Yesus jangan ajau jalan. Ini kena, Yesus penayau, jangan lama ya katerna, jiwa katerna kasibu, karena ni katare bangun take, Yesus ni pray toibu, ber bangun take, ber gitu. Jam poibu laga se bini. Kasih kewajiban Israel jadi saya untuk jadi paper ko dimawag atang jengko jepne ke jiwa ulantang
O brother Arona ini obong jenni me kun perko pekyo nungko warinayau Kristo ko rumjanai jan najamnayau tatarnai janga perko pekar de jang bini deidengini bagagulana aribijan sase jan ganai bidi jebla biye somenayau piye मनना बिये नंगर गतार जीवजन जुग जबता राजा से सासे वोंग जाने तंग तरखादोर बिंग जेसायानि जिसे बाला से सिरिनिफ्राय जि सिरिसिम गोजौ लिरनाय दं गोजोननायनि रायजो जेसेनि मुरानिफ्राय फांसे फेंखा रोदोमगोन आरो बिनि रोदाफोरनिफ्राय मोनसे दालाय खिलिगोन फोरबोनि जिउ गियान आरो बुजिनायनि जिउ बोसोन आरो गोहोनि जिउ रोंनाय आरो इसोरखौ गिनायनि जिउआ बिनि सायाव जिरायगोन इसोरखौ गिनाया बिनि रंजानाय जागोन बियो बिनि मेगननि नुनायजों बिसार खालामनाय नङा एबा बिनि खोमाफोर खोनानायजों थांखि लानाय नङा नाथाय बियो धोरोमिया जानायजों हावरियाफोरखौ बिसार खालामगोन आरो बुहुमनि माहिफोरनि थाखाय समानै थिरांथा लागोन बियो बुहुमखौ बिनि खुगानि लावथिजों बुगोन आरो बिनि गुसुथिनि हांजों बियो उदखारिफोरखौ सिथारगोन धोरोमियाया बिनि जेरबा खासग्रा जागोन आरो फोथायसुला जानाया बिनि जानजिनि गुनसा जागोन सिखौआ मेन्दा फिसाजों थागोन लख्राया बोरमा फिसाजों उन्दुगोन मोसौ फिसा आरो सिंह आरो गुफुं जुनारफ्रा लोगोसे थागोन आरो उन्दै गथ'आ बिसोरखौ दैदेनगोन मोसौ गाय आरो मुफुरा गांसो जागोन बिसोरनि बिसाफ्रा ज' उन्दुगोन आरो सिंहआ मोसौ हालुवा बायदि जिगाब जागोन बिसोरनि बिसाफ्रा ज' उन्दुगोन आरो सिंहआ मोसौ हालुवा बायदि जिगाब जागोन आहार जानाय गथ'आ फिथिगम जिबौनि गुदुङाव गेलेगोन आरो आहार नागारनाय गथ'आ सिख्रि बदा जिबौनि दन्दराव खन'गोन आंनि गासै गोथार हाजोआव बिसोर खुनि खालामनाय नङा एबा आद्रि खालामनाय नङा मानोना जेरै दैया लैथोनि सायाव खोबो बेबायदिनो बुहुमा फोरबोखौ मिथिनायजों बुंफबगोन बै सानाव जेसाइनि रोदाया सुबुंफोरनि थाखाय हांखो सिखांगोन हादरफ्रा बिनि सोमोन्दै सोंगोन आरो बिनि थाग्राया समायना जागोन बेनो दिनैनि सेथि फरायनाया
दिनैनि नैथि गाहाम खौरांखौ फरायगोन रमारिफोरनिफ्राय गोजोम 15 बोखावनायनि 4 सिरिनिफ्राय 9 सिरिसिम गोजौआव लिरनाय दं गुबुनखौ खुसि खालाम। बे शास्त्रनि लिरनायजों जोङो सैसोनो हानाय बोलो आरो गोसो गोहो मोननाय बादि आरो बेजोंनो जोंहा बरसा थानाय बादि शास्त्रआव लिरनाय मानियानो जोंखौ फोरोंनो थाखायसो लिरनाय जादों। ख्रिस्ट' जिसुआ जेरै मावदों बेबादि मावनानै सैनो हानाय बोलो आरो गोहो होग्रा इसोरा नोंसोर गासैखौ सान्थियै खौसेयाव दोनथों। अब्ला नोंसोर गासैबो जै जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि इसोर आरो बिफाखौ मोनसे रावजों बाख्नायनो हागोन। इसोरनि महिमानि थाखाय ख्रिस्ट'आ जेरै नोंसोरखौ नाजावबाय बेबादिनो नोंसोरबो अननायजों गावजों गाव नाजावलाय। मानोना आङो रायथियो जोंनि आजौफोरनि सिगाङाव समाय लानायखौ फोगोमनो आरो बिनि दयानि थाखाय गुबुनारिफ्राबो इसोरखौ महिमा गोनां खालामनो हानाय बादि ख्रिस्ट'आ जुदियारिफोरनि लें जाफैबाय। शास्त्रआव लिरनाय दं गुबुनारिफोरनि गेजेराव आङो नोंखौ बाख्नायगोन आरो आं नोंनि मुङै बाख्नायनानै रोजाबगोन। बेनो दिनैनि नैथि फरायनाया। नोंसोरजों लोगोसे थाथों। गोथार माथाइनि गाहाम खौरां। थाम बालाब 1 सिरिनिफ्राय 12 सिरिसिम गोजौआव लिरनाय दङ जहन बाप्तिस्मा गिरिनि फोरमायनाय। बै सानफोराव जहन बाप्तिस्मा गिरिया जुदियाननि फोथाराव नुजानानै फोरमायबाय गोसो सोलाय मानोना
सोरगो रायजोआ खाथिसै बियो बेनोमोन जायनि सोमोन्दै जेसिया नाबिया बुंदोंमोन मारु गोरान फोथाराव सासे गाबज्रि बायग्रानि राव फोरबोनि लामाखौ थाम थिम खालाम बिनि लामाफोरखौ गेबें खालाम दा जहना बिनि जानजियाव बिगुरनि गुनसा खारदिंनाय उट खोमोननि सि गानदोंमोन आरो बिनि जानाया गुमा गयनफोर आरो हाग्रानि बेरे मोदैमोन अब्ला जेरुसालेम गासै जुदिया आरो जर्दान सेरनि ओनसोलमानिया बिनियाव ओंखारबोबाय आरो बिसोर गाव गावनि पापफोरखौ सिमान लानायजों बिजों जर्दान दैमायाव बाप्तिस्मा होजाबाय नाथाय जहना गोबां फारिसाफोर आरो सादुकाइफोरखौ बाप्तिस्मा लानो फैनाय नुब्ला बिसोरखौ बुंबाय अ फिथिगम जिबौनि फिसाफोर फैगोन रागा जोंनायनिफ्राय बारग'नो नोंसोरखौ सोर सिगिदों गोसो सोलायनायनि समायथाव फिथाइ थाइ गोसोआव साननानै गाव गावखौ दाबुं जोंहा जोंनि बिफा आब्राहाम दं मानोना आं नोंसोरखौ होनो इसोरा बे अन्थाइफोरनिफ्राय आब्राहामनि थाखै फिसाफोर उजिहोनो हागौ दाबो रुवाया बिफांफोरनि गुदियाव दोनखा जाबाय बिनिखायनो मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफाय जागोन आरो अराव गारसन जागोन आं नोंसोरखौ गोसो सोलायनायनि दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनिख्रुइ बोलोगोरासिना आंनि उनाव फैगौ आरो बिनि फैथाफोरखौ लानो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होगोन बिनि हुकेना बिनि आखायाव दं आरो बियो गावनि खलमखौ फोसाबगोन आरो गावनि गमखौ बाख्रियाव बुथुमगोन नाथाय बियो जुजाइखौ गोमोरनो रोङै अरजों सावगोन बेनो ख्रिस्ट'नि गाहाम खौराङा Ini ujagra tidak membantu menopet tetap jalan ibrahim pekutayau bahulan pensivinayau bahulan pinai berko ang pinai na ambai ini be budi domaya be pinai gagan ada jadlah pungan unau be busamau ang andi Tungai punse bune batra bunga da jang Yesu ne raw ko ise karna sumdri da karna sumdam Yesu ne raw ko karna marna kise kuliya kejenai manna jiwa onnai manna tulunga manna Yesu ne radapa seba kejoni pre peinai kejoni pre Yesura jisko ber kabla ber sasri abla राइले आपला जम उमा तानाई जम जेपर माउना saya पिनिकेनी देरेनी बे प्रिगो सप्तायो नई सप्तायो जम प्रिबाई और ईश्वरा जिनको माँ मिट्टी गई जिसवा बेतले हमार सरी जावाई पिको जम कुंगु 25 तारीख को और जिसवा प्रिपिंगन जरे ये तांगन पिनी देखे जम निगाह सुदमो पिनी गजरा जम दमो Bini seti penai, ada naiti penai ni kejarau jan domo. Jan be naiti penai ni takai kau ko nagan par kalian ni takai yo domo. Jan be bumau domo
alasi benise doselo kasena kejaran domo natai jeng tanggang unawa kejaran ta natai kejaran labu Jesus jeng kabegan diberi kategori ta arbiko be cinta kejaran kau ko tampil kali nak pumau jeng jeblai itu taya dose kar alasi benise biko jadi kesehau jeng lanang mereka jeng kurus biye Yesusnya berbiye kasih kaliye tuku sukuwa kerana itu benar. Jadi ini beseti perenayau. Mense nujata ini जैसे नबी निप्राय पुनाई जाइए जैसे पहले निप्राय बिनी मामा रदाई निप्राय mense thalai ujigan Arbiye pitai taigan Arjaya biko tindiye bigi sayau kata jiu jagan biye ज्ञान की मनसी जागन बिये मित्तिस्राम जागन बिये मका मनसी मकान कुमराने लोग विसार कलया न्यायजम विसार कलेगन बिये मनसी को अबूम कलेगन अरे बे पेड़ी समाओ इब्ला पेगन इदान घूमाओ बियाओ मुसुम मुसा सियार पर जीवों पर dan dunia per manusia per legacy kejangan kamigan unde kotobagu jiwujun kalegan jebe daya bibli sandi take jang lama ni sebelah jisu pegan kejangan lamni pegan pirikena jang gauko iswara kata piritara jaya abu kata pidi katya tandra arbi jaya tandra prabhu kata jangan kalegeye tageye आप ये खाना उपला से जब बयाव सोहे न होगा पिड़ी के ना सती पुरेने आओ जब बे जैसे भी पहले निप्रे उजिना जिसु को जिसु मसीह को नहीं थी पेपनाई को जब नहीं पिड़ी पेपनाई से जब माँ मोहनगु जब बिनी बुमनाई को लाना जब लाई को खन्नाई जब खन्ना संग्रालो जान नंगा माउरा ब्राबु जानंगा उपला से जन ber benar. Peningkatnya jang mense mijing kulangane kai, mijing tiari jang jisu pegan be kubai janai jiswa sarjanane kainane sedua tambai poibu dobai pia peipenkan be kanane peibai tibil jang pia peipenkan peningkatnya jang ni maina senai tuku senai prai jengti dong, nampak jengti gaya jatuh. Peningkatnya kau ni jiwa ni tak kaya mauna ber. Orang ni jiwa kata jiwa ni tak kaya. Bebung ni jiwa ni tak kaya tu mabur. Pungu darkar gaya. Antar pegan jiwa ni tak kaya. Jarau jang alu kerjanya. Iswar jang. Orang ni tak kaya tahan. Pini tak kaya mauna ber. Peningkatnya jang biye. Ari iswarnya kaulah ye. Mari jang kerana ni taye. Puiku onu Yesus purnai bagi maniku onu dimaga geye kadiri kamai akul akupra bejagi kaben astai ana be miji kolani iswa pegan bethat atra ar bidi take jang lamani neiti prenaya kata paulusa romai pergo man berbai beya tane mens pergo ninsere kausi mense ta ninsere soko jagan mense kadiri akul pergo karnani menjami nta kausi nta Yesus kerana kena song kerana nita anggu jajan nita poibu jadi tidak pumpai jadi rokorau air apa mana bisa berlegasi kornai ini taye bibina jangan kacira tanah poibu jangan beau mense beau pumau bibadi kornai jangan menjaga tabla se serguau jangan tham menjaga पीड़ित के भी परम तक जिसवा जन्म पेवा पीड़ित के तो सर्वा तारे आपा के विनाय को जन्म परम बाय पीड़ित के ना भूमा कासानी उसुक से तारे मनुष्य वो अन्य विदा मुंबई बिगो बिनना बिको हम ओन्नंगो
और गई पर को अभी भी कुआ जाना पर को खाना पर लंगरा पर विधि ना लंजाना पर मौरिया पर किसी को वो नंगो जिस विधि करेगा जब लोग मनी जिस विधि जंग मावा पूरा जिस विधि क्या मावरे को फरक न तके भी सर को इप्राय जन्नी मोर लाने जन्नी के जरा फिर जन कभी आज किनारे बिको सर को लाइट से फरक पा बिको जन कन्ना सुनना का बड़ी कहना कन्ना समराला ना जिस कुंबाई कन्ना समराला पूरा ताबला सर को सोए माउ नंगर Pergi apa istilah yang Paulusa Robert bertanah ini kau sih mense ta, angku jalan ni ta, kerana ni ta, sasa pun tu dimana gitu, nun sisi kasihan priba, nun serga lagi tu nun mana, bebuku mau nun, pergi kena nun setelah Paulus pun naik tu je kasihan lana kan, harba kekahar kala apa, jab lagi Yesus pergi kena, jabna ini Nabi. बे जॉन पत्तीसवा जॉन गाने बिये पीलम में बिनी जीव को नुबलाना नितिवाय बे बाला हमाया खावाय अरे बिनी जीवा बिबिदिन में और बिना इजा अरे फाइनेंशियल बिये जीव को कुंडल में अरे बिनी जीव को नाने बे मानसिनी मामा कुंडल से मानसिकला कुको बताई बिनिया बत्तीसवा बिये अभी माफ होते जब नया ओ बिनी जीव को मुनाने पे जब जिसको तिजने लगे पीना बिनी लामा को लागत पावर कलेन पीना अरे बिनी जीव को पे मानसी को मुनाने मानसिकला बिनिया पी जन्नबु जग मारना तावा नंगरा प्राप्त जग मारना कजरा नंगरा जग मारना मारना बिनिया पी मारना बिनी जीवा कटा पे ईश्वर ने मुंगे पीवाय पे मैंने नाबी जनको कनक जन जीव को भी स्नान किए पिड़िकेन भी राइट नंबुआ राइट बाय वन नंबुआ वन बाय कजना इकबा भी सासे नाबी पिड़िकेन ये भी मनुष्य को नुनाने से पिड़िया फिर अब भी कौन से बतरा बुंदा निसरे माजन कतार जीवजन और ओरजन बपतिस्मा मंडल एक दिया माँ जब बपतिस्मा लाने आओ कतार जीवजन लाई ओरजन माने सुसरांग जानंगर सोना को ओरा बनाने सुसरांग की बिड़ी जन जीवा बिबती पेनेंस जन मामा तो उदय बसना के मामा जन जब पेनेंस लाने जब लाने गोबला से जन ईश्वर को सिबिना जाए जोहानाबु जिसुआबु जिसुरा जहाँ के कुड़ी के यामन और दुनिया तक ये भीतर की नवा ताये मन ताने फसलों दुमन और बिको बिड़ी के ना पे सन्ना के बिड़ी के ना सारी जन्नया को मुसलपुलिया पे नया को कलवारी का जवाब और ताने को नो किया मान जिसवा भी कासे को कागरा ओबम लाउरी जन को वनग्रा सर्जिगिरी बेलग्रा से मान बिट्टी कलन भी जन को बिट्टी करने तक परन तक बे भूख को जिस लाने जब जाए कासु खाना नहीं खाता हूँ जब नहीं ना जीव को नहीं ईश्वर को पता है और बे हमें आप तबे दे बिनी कहना बे बिजिंग जब भूमा ताई बिनी कहना उन जगह पर तू जब बे बाइबल पढ़े नहीं आप कन्ना सुधरा तो लूँगा मावरा पर कुछ जाना यह जन कतार फ्रांसिस सेवियर ने सन को कुंभमन 500 बरस जवाए बिनी मेरा दाव सवा के गोवा लो ये माँ मोद बिये माँ चाहते बिनी जीवा माँ पर भी कैसा चलेगा जॉन बपतिस्मा तो देना भाई माँ पर भी कैसा चलेगा ये लोग कहते हैं मंची कहते करना मंची नौकर निपरे बे पारिसाव तक में पुरे नया सासे लंगरा थरे मंची अपने नाने इग्निशियस लोयला तब नाने बुल करता है बिनी बे कहते प्रोफेसर जानाने भूमाव कहते जानो लुबिनाने बेचारी पुरेगा अरे बिको माँ फ्रांसिस खास भूम को लाभ कवनी जीव को समावला माँ मंदिर नहीं जब कि सिगा पुनाया भी त्रिवार मंदिर सब बिको नाइन को कैसे गया राइन नटाई दसे भी पत्रा करने के पे गना उनाव सान्नु होगा ओ हम कहते प्रोफेसर मामा जावला हम अन्य जीव का समावला मार लाभ पिड़ी के ना
खासिबो tentuनानै बे बिनि लोगो जानानै बिसोरो देसिं संगतखौ दाबाय बे बिनि सेक्रेटारिमोन बे खासिब गारनानै बे जोंनि भारतआ फैबाय बोसोरसे लाबाय नामा बिनिफ्राय सागाजों फैनाय लोगो गवा फैनाय लोगो बिनि रावखौ बियो सोलोंनानै फिसा गामिलानै बुनानै गथ'फोरखौ मानसिफोरखौ गिर्जायाव बुथुमबाय बेबायदि बे जेनि सोरगोआरि आफा बेबायदि मोनसे फिसा फैनायखौ फोरोंबाय फोथायनायखौ होबाय बिजों बिसोर मिथिबाय बे गेदेर मानसि गासैबो गारनानै फैनानै बे उनाव बियो नांगौ बे बुंनाय बाथ्रा नांगौ बिनि गाव फोथायनाय बायदि जिउ खुङो मानोना बिनिहा मोननै दंमोन बेनाय आरो पेरेन्ट्स उदै बारसिनाय मोननैजोंबो बे गोबां खामानि मावनो हादोंमोन बेबायदि गवाव मोजां मावनानै बे लैथो सेराव तुतुगुरिसिम थांबाय गोबांनो बाप्तिस्मा होबाय फोरोंबाय बिसोरबो जिउ खुंबाय आरो गोबाङैनो माबा मिराकलबो सोलोंनो हाबाबो मावबाय जेब्ला लैथोआव ना सारनो थांनायाव गुबुन जायगानिफ्राय फैनायफ्रा सिखावफ्रा बिसोरखौ सिगिदों बुथारदों बिसोर खोन्था मानसिफ्रा खारनानै फैबाय नै सिगां फैबाय बिसोर हाजार मानसि फैबाय जोंखौ बुथारदों हमनानै लांगोन बे गिर्जानिफ्राय फैबाय ओरैनो नुबाय आखाइखौ दिन्थिबाय बयबो खारबाय बिदि बेला दंमोन बेलाखौ दिन्थिबाय थैगाम बिमाय मानसिफोरखौ फोथांबाय जेराव थांब्लाबो सिगां थांनानै लोमजानाय गमजानाय मानसिफोरखौ नायोमोन उननोमोन भागोमोन आरो बिनिफ्राय बे थांबाय मर'क्का बेयाव हाजार मानसिफोरखौ बाप्तिस्मा होबाय गामि गामियाव गिदिंबाय बेबायदि गासैबो बानजायबाय इसोरनि रायजोआ बिसोरखौ लाबाय मोजां मोनबाय बियो लिरदों नेसन रमाव लिरदों रमान सिटिफोरनायाव एसेबां बाप्तिस्मा होबाय आखाइया सैबाय ना सायो मोननैबो आरो मामा आंखौ बाथ्रा खालायनाया भारत जाबाय एसेबां बाप्तिस्मा होबाय हाजार जिसुनि खाथियाव थैजों गोथार जिउजों होनानै सुस्रांबाय मोजां सोरगोनि लामायाव बियो दोननानै बियो गवा फैबाय बे हानि सेंग्राफोरखौ लानानै सोंनानै बिसोरो दै जानांगौ होननानै कालिमा फसंबाय आरोबाव चेन्नाइआव फैबाय मास मोनथाम थाबाय बिबाय आइ मारियानियाव बिबाय बियो चाइना जापानाव थांनो लुबैदोंमोन मास मोनथाम बिनानै उनाव थांबाय गोबां खामानि मावबाय खेन्दा मोनबाय फैफिनबाय आरोबाव बिबाय आरोबाव चाइना थांनो थाखाय हंगारबाय चाइनानि बे लैथो सेराव थांनायाव सांगाय होननाय जायगायाव थैबाय नाथाय बे 10 बोसोरल' मावदोंमोन फिथाइया आबुं जाबाय लाख मानसिफोरा जिसुखौ मिथिबाय आरो जों बयबो बिनि बेलायाव बुंनो हानाय बेनिखायनो बे गेटार बेनो मैगुना बिसोरखौ हरजों माबा खालामनाय बायदि मोनसे दङ दावगानाय बायदि जेब्ला अरुणाचलाव मावनायाव बे स्कुल दंमोन साल सानजा बे एसियायाव जेरावबो खृष्टान जाबाय अरुणाचलाव नङा आं मा खालामदों आं बे गेटार फ्रेन्ड सेवेरिया स्कुल खुलिबाय बिनि बिखाया थानाय बे अरा बेयाव थांनानै बिसोरखौ खालामदों जाबाय बिदिनो बे गेटारा गोबां मानसिफोरखौ बिनि बिनाय बयबो गावसोरनि बिनाय गावसोरनि सोरगोनिफ्राय बिनायजों बे जोंनो बोलो होयो बेनिखायनो रंजाग्राफोर नों आं बाप्तिस्मा लाबाय इसोरनि जिउखौ मोनबाय गोथांखौ मोनबाय बेयाव दोननो थाखाय नङा मालायखौ मिथि होनो थाखाय गावनि जिउजों गावनि खुगाजोंबो गावनि आखलजों आरो गासैजोंबो मालायखौबो मिथि होनांगोन स्रांनि फिसाफोरबायदि जानानै जों हाग्राया बन्जारब्लानै थाबायो बेबायदिनो बे बुहुमाव बे बुहुमखौ जों नुबाय मा दङ नों स्रांनि फिसाफोरबायदि थाबायनांगोन जोंनिया नंगौनि फिसाफोरबायदि नों इसोरनि फिसाफोरबायदि मोनसे मिजिंजों बिसोर थायो बे मोनगोन बियो जिसु सिगांनानै थांनाय बायदि बेबो सिगांनानै सोरगाव थांगोन बे जिउखौ इसोरा दिनैसिम जोंखौ नुजाहोआखै बेनि उनाव जों मोनगोन बेनिखायनो बे इसोरनियाव बे जायगायाव थांनांगोन बियो थांखि गुबुन थांखि गाला बियो गाननो फरायनानै आफा जेराव नों थाबाय बेयाव जोंबो थांनांगौ
जों नुयो बुहुमाव दसे थायो मानसिया थायो पपुलसेस ना बेराद जिउआ जों थायो नों जोंखौ फोथांनो थाखाय फैबाय जिउ होनो थाखाय फैबाय मानसि महरनानै नोंबो जों सिगांनानै थांना थानानै सोरगोआव थाबाय जों नुदों आरो नों बेफोरखौ जोंखौ लांनो नों बिसार खालामगोन जोंखौ बेनिखायनो जोंखौबो अनदो बोर होनानै दिनांगोन बेनो बे लामायाव जिसुनि लामायाव गुबै लामायाव जों थाबायनांगोन गासै लामाया मोजां खेबसेनि लामासै स्रांनि लामाखौ होनो फैबाय नों आं जोंबोबायदि बुरजाबायदि थानानै गावनि थाखाय मालायनि थाखाय खालामनि नों इसोरखौ अनबा इसोरा नोंखौ बोर होगोन गावनि सोलोंसाफोरखौ होनाय बायदि थमासखौ बेयाव खुरबाय गुबुन फैबाय धोरोमखौ फोरोंबाय बे फैनायसै थेवबोसो जिसुआ फैफिनगोन बेनिखायनो बेनि थाखाय जों लामानि फैदो जिसु बेखौ दा खालामसै Nukrang hakku dagra Dari Bapak Granopper, yang kami siapa, ada ketangrani lama naikal sindom. Dengan naik nu unko apa, bogongnia bini di Kristuni ketat pena ini babaja, magi pura kalam kaurang ni unnai najausan. Ada kesah gabraya, unkam nai ada sokona itu mentor. Wapa jadi bina itu penasong. गोजौ सिन्थाराव थानाय मान आरो समायनाजों बुंफबनाय बयनिख्रुइबो बोलो सिन्थार गोथां आरो नोंथारगौ सोरजिगिरि अनसुल आफा इसोर नोंखौ हामबाय आरो हामबाय होयो नोंनि गेदेरथार अननाय बोर आशीर्बादनि थाखाय हे प्रभु आफा नोङो थांनाय देवबारनिफ्राय दिनै देवबारसिम जों साफ्रोमखौबो मोजाङै मोजां लाखिनानै नोङो आरो दिनै खेबसेबाव बे गोथार मिसाबुलि बावनायाव बाहागो लानो थाखाय ज' खालामबाय बेनि थाखाय नोंखौ आरोबाव हामबाय होयो आफा बे समाव जोङो जोंनि गोथार पापा पप फ्रान्सिसखौ नोंनो गथायो जाहाथे बिथाङा मोजां देहाखौ लाखिनो हानानै जेरैबादि नोंनि बिथोन बादियै बे जोंनि कैथलिक धोरोमखौ दैदेनबोगासिनो दङ बियो मोजाङै दैदेनलांनो हानाय बादि लोगोसे बिथांखौ हेफाजाब होग्रा गासै कार्डिनालफोर बिशपफोर बिथांमोनखौबो जोङो गथायो जाहाथे बिथांमोनाबो नोंनि गोथार जिउनि बोलोजों हेफाजाब मोननानै बे जोंनि धोरोमखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय बादि आरो जों बयखौबो नोंनिसिम सौहैहोनो हानाय बादि अ आफा जोंनि बिनायखौ खोनासं अनसुला प्रभु आफा जोङो गथायो जोंनि मानगोनां बिशप थमास पुल'पिलिल बिथांखौ हेफाजाब होग्रा गासै दौरिफोर सिस्टारफोर ब्रादारफोर फालक फालिकाफोर जाहाथे बिथाङा गासै जोंनि डायसिसनि पेरिश मोनफ्रामखौबो आखायाव लानो हानानै फोथायग्राफोरखौ गासैखौबो आखायाव लानानै जों बयखौबो जोंनि कैथलिक धोरोमनि हुदा बादियै मोजाङै दैदेनलांनो हानाय बादि अ आफा जोंनि बिनायखौ खोनासं दिनै अनसुला प्रभु आफा जोङो गथायो जोंनि मानगोनां फादार कुलुन्दाय स्वामीखौ जाय बिथाङा नोंनि रायजोआव 50 बोसोर गावखौनो जिउयै मोदैमो होनानै खामानि मावबोगासिनो दङ हे प्रभु आफा बिथांनो मोजां देहाखौ होदो जाहाथे बियो गोख्रोंसिन जानानै आरोबाव गोबां सुबुंफोरखौ नोंनि रायजोआव लाबोनो हानाय बादि आरो जोंनि बे फिसा हारिखौ जोंनि बे बर' हारिखौ प्रभु आफा नोंखौ सिनाय होबाय लोगोसे जोंनि हारिनि राव थुनलाइ गासिखौबो बिथाङा मदद होनानै दिनै जोंखौ
बुहुमाव सिनाय होबाय बिनि थाखाय नोंखौ हामबाय होनायजों लोगोसे प्रभु आफा बिथांनि गासै न'खरनि सोद्रोमाफोरखौबो जों गथायो जाहाथे बिथांमोना जेरै नोंखौ फोथायबोगासिनो दङ बेबादिनो बिथांमोनाबो मोजाङै मोजां थानो हानाय बादि जोंनो गथायो ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं गासै दौरिफोर आरो मिशनारिफोरखौ गथायो बे फोरबोनि नेनायनि बोथोराव जाहाथे बिथांमोना गासै ख्रिस्ट'आरिफोरखौ आरो जायफोर सुबुंफोरा फोरबोखौ नाजावनो गोसो जादों बिथांमोनखौ मोजाङै थाम थिम खालामनो हानाय बादि ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं जोंनि भारत हादरनि गासै दैदेनगिरिफोरखौ जों गथायो जाहाथे बिथांमोना खुनु जाति धोरोम फाराग खालामाजासे बयनिबो जौगाखांनायनि हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो हानाय बादि ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं जायफ्रा लोमजानानै दङ मावरि आरो हावरिया एबा बोरायनानै बुरिनानै बिसिनायाव गोग्लैसोनाय दं बिथांमोनखौबो जों गथायो जाहाथे बे दुखुनि समफोराव बिथांमोना फोरबोनिफ्राय बोलोखौ मोननो हानाय बादि आरो नोंनि सायाव बरसाखौ दोननो हानाय बादि ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं दिनै प्रभु आफाजों बिसेस करे गथायो देरफुनाय सेंग्रासा सिख्लासाफोर जायफोरा ड्राग्स एबा फेनाय बेसादजों गेलेनानै गाव गावनि जिउखौनो नस्थ' खालामगासिनो दङ आद्रि खालामगासिनो दङ हे प्रभु आफा बिसोर साफ्रोमखौबो जोङो गथायो जाहाथे बिसोरो नोंनि अननायखौ मोननानै बिमा बिफानि दैदेननायखौ मोननानै समाजनि हेफाजाबखौ मोननानै बिथांमोना बे गाज्रि बेसादफोरनिफ्राय जानगा थानानै न'खराव आरो गोजोननायखौ लाबोफिननो हानाय बायदि ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं दिनै प्रभु आफा बेयाव नुजाफैनो हानाय जों साफ्रोमखौबो नोंनो गथायो दिनै जोङो प्रभु नोंनि जोनोमनि साननि थाखाय जोङो थाम थिम जागासिनो दङ जों नेबायबायगासिनो दङ हे प्रभु आफा जों साफ्रोमनोबो मोजां देहाफोरखौ होदो जाहाथे जोङो नोंनि फैनाय समखौ मोजाङै नेनानै थाम थिम जानानै थानो हानाय बादि आरो जोङो अरायसम नोंखौ जोंनि मैखुनाव बजबनानै गोजोननायखौ मोननो हानाय बादि ओ आफा जोंनि बिनायखौ खोनासं Obong nini Pisa Yesus Kristus ni penai kabajan. Jam kemsi ni kabaperku nagarnan. Serangko kenaicun. Ada jebne sanau jebla ke jengko bijin petungan. Belajar bijak agar se jebringe kacangau baknu mencun. Piko jam jeni bigba Yesus Kristus ni kejar jam diye.
Tuhan kesini biar buliko kasih kebahagiaan Iswara najam tergenane bidu. Jadi keba nung nongabla janda jadu kaya jang ninni onaya tangnai padi jenni bina er kotenai perko najau piko jang Yesu ni mugai biye Purwan sejan lagi se tata kami mengikut kejawab tika dan biwa bongko kambai beni kuapan kasih belajar orang ketang ngomong jeng jeblai ko jarau ko nungko kambai gunaya gagam jeni bigma Yesu Kristo ni kejarjang jeng bi sandi takai lama nai ni bini somai lanai sokonai ko menna आशा कलम नाने जबला जन्नी बिगवा जैसे क्रिस्तोवा सुमेने या पिपिंगन पिनी कहना सरगनी कासे अंजार जापरा परपरजम पिनी सुमेना एको जम परमाये और बिसरनी वराइनी पकड़े मिटाव लगे जापाई Bigwan katatar kasih katatar demo be kotanai permisaya nijiwa petu ibar ko katar natakai tenitake ibar Yesu Kristo ni medam artai janai badi biar tainai ni kapu katanai sika je tainai ke biar kau najadam man Yesu ko lawai intiba ko gambai gabai iko kami selang sar karnanai biar pumbai insen koibu iko la arja be anni medam jeko nungsur nitakai kanai jagan Minani janai ko jakang la biye kauni akaya be kure kulawai ko nung tiba ko kotai bai ar kauni selangsa berkanane biye kumbaiisen koibu bikola ar bini praim den be anni leini kurai kedan ar juk jatta raja seni rodaini tei biko nungsur ni takai ar koi ni takai kai ganai jagan apni nimaga mennai bedi nungsur angko kesakamna tibar ko kalabai ta ये जनी बतंगे विषय के परमाइने
sanau kesekangan Repetanga setar sokograk preko jangan nunnu babu jangan nini metanga pena nunko daudo kelam kaga naikai jangan nunko hambai biye Kristoni medamar kaini bagalana jam poibu kata jiv jam kause kelam datan O bigaba nangni dularai bukamni gauju thaiko junior jini ketar kefa Francis ni jini lauker Thomas gubun lauker per nangke dauda kalamgra per daram sibi sulafer patai sulafer boy gubun najar ke are jini boy gubun onjelai raya per Jeni Pongbai Gnana Porto Besukang Jai Skang in Naini Biser Jang Kelang Bai Biser Ko Argasai Kinane Kangnai Perko Nani Jum Lam Kangau Nam Jeng Gasai Besayau Onanai Naibor Baknai Jagra Maria Isani Aitami Majem Bini Isai Getar Joseph Konhorjanai Per Argasai Getar Pajang Legase Jengko Jepne Gaya Getangau Bahagelana Somaide Jagasai Mukayau Nangni Kesako Japung Hebai Jeng Biserjeng Legase Nangko Baknaide Aras Somai Hana Hanai Baini Nangni Psa Jesu Kristoni Geserjen Amen. Bini gedurjam bijam biniya ko kasih kebaharapa ketar juni anggu jadulnya kasih manar samainaya ora ibu ninina जब कोई बड़ा कैसे आपका ईश्वर ने कोड़ा ही नहीं तेरे जिसवा जब को परम लंबे वो बिगवा कासे हमें निकले जंगो बेका अरबे जन्ने के तांग संध्या जन्नो ओन्नाने के जनाई गए इन्हें वंशिमा ओन्नाई जन आव निकले जंगो के जान कलाई कासे सिंहासन निकले जंगो बहन जरे जन असेगरा जिसु क्रिस्तो ने पेपुन को रुंगाना में बिजिंग जन लामा नहीं है वो बिगवा जिसु क्रिस्तो ने कवने जन्नो जनाई कर को बुंदन
ang nusirni kejenai ke padangga kauni kejenai kam nusirni gaye jadi pau perni saya ganai eta dini sebiari perni binai ni saya nai go jennabu sekerai dini kejenai ron nai ko jero nungjuk chaptara jase tangan hador bengen Kristus kejenai orai go sujan thakam kau jero unjanya kadini jenta Ini Yesus ni mendak bisa dari bumi kau ko anak nilai, cek lagi suku naik numpang, bagi lau ko kena sumnu numpang, tempoh ibu berjalan. Kristus ni mendak mentia jantung.
Sikangde Ordination Jevsina Usande Argone Ramdana Obong Niprai Ninia Pida Jambini Wapa Nung Jenna Serganiprai Agar Gaye Nini Gyan Jan Tanani Tana Albe Bubliao Bagar Lagubinjan Sergani Jirat Perko Melna Jelko Paran Jambiko Jesuni Mukai Biye Pigwaya Sajan Lagase Tata Asiku Abra Yisur Pipa Aripisa Akata Jiwa Nisarko Prayer Gata Nisari Bidai Lade Jisuni Onaya Orai Sajan Tata दिनैनि नैथि गाहाम खौरांखौ फरायगोन रमारिफोरनिफ्राय गोजोम 15 बोखावनायनि 4 सिरिनिफ्राय 9 सिरिसिम गोजौआव लिरनाय दं गुबुनखौ खुसि खालाम बे शास्त्रनि लिरनायजों जोङो सैसोनो हानाय बोलो आरो गोसो गोहो मोननाय बादि आरो बेजोंनो जोंहा बरसा थानाय बादि शास्त्राव लिरनाय मानियानो जोंखौ फोरोंनो थाखायसो लिरनाय जादों ख्रीष्ट जिसुआ जेरै मावदों बेबादि मावनानै सैनो हानाय बोलो आरो गोहो होग्रा इसोरा नोंसोर गासैखौ सान्थियै खौसेयाव दोनथों अब्ला नोंसोर गासैबो जै जै जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि इसोर आरो बिफाखौ मोनसे रावजों बाख्नायनो हागोन इसोरनि महिमानि थाखाय ख्रीष्टआ जेरै नोंसोरखौ नाजावबाय बेबादिनो नोंसोरबो अननायजों गावजों गाव नाजावलाय मानोना आङो रायथियो जोंनि आजौफोरनि सिगाङाव समाय लानायखौ फोजोबनो आरो बिनि दयानि थाखाय गुबुनारिफ्राबो इसोरखौ महिमा गोनां खालामनो हानाय बादि ख्रीष्टआ जुदियारिफोरनि लें जाफैबाय शास्त्राव लिरनाय दं गुबुनारिफोरनि गेजेराव आङो नोंखौ बाख्नायगोन आरो आं नोंनि मुङै बाख्नायनानै रोजाबगोन बेनो दिनैनि नैथि फरायनाया फोरबोआ नोंसोरजों लोगोसे थाथों गोथार माथाइनि गाहाम खौरां थाम बालाब से सिरिनिफ्राय 12 सिरिसिम गोजौआव लिरनाय दङ जहन बाप्तिस्मा गिरिनि फोरमायनाय बै सानफोराव जहन बाप्तिस्मा गिरिया जुदियानि फोथाराव नुजानानै फोरमायबाय गोसो सोलाय मानोना सोरगो रायजोआ खाथिसै बियो बेनोमोन जायनि सोमोन्दै जेसिया नाबिया बुंदोंमोन
मारु गोरान फोथाराव सासे गाबज्रि बायग्रानि राव फोरबोनि लामाखौ थाम थिम खालाम बिनि लामाफोरखौ गेबें खालाम दा जहना बिनि जानजियाव बिगुरनि गुनसा खारदिंनाय उट खोमोननि सि गानदोंमोन आरो बिनि जानाया गुमा गयनफोर आरो हाग्रानि बेरे मोदैमोन अब्ला जेरुसालेम गासै जुदिया आरो जर्दान सेरनि ओनसोलमानिया बिनियाव ओंखारबोबाय आरो बिसोर गाव गावनि पापफोरखौ सिमान लानायजों बिजों जर्दान दैमायाव बाप्तिस्मा होजाबाय नाथाय जहना गोबां फारिसाफोर आरो सादुकाइफोरखौ बाप्तिस्मा लानो फैनाय नुब्ला बिसोरखौ बुंबाय अ फिथिगम जिबौनि फिसाफोर फैगोन रागा जोंनायनिफ्राय बारग'नो नोंसोरखौ सोर सिगिदों गोसो सोलायनायनि समायथाव फिथाइ थाइ गोसोआव साननानै गाव गावखौ दाबुं जोंहा जोंनि बिफा आब्राहाम दं मानोना आं नोंसोरखौ होनो इसोरा बे अन्थाइफोरनिफ्राय आब्राहामनि थाखै फिसाफोर उजिहोनो हागौ दाबो रुवाया बिफांफोरनि गुदियाव दोनखा जाबाय बिनिखायनो मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफाय जागोन आरो अराव गारसन जागोन आं नोंसोरखौ गोसो सोलायनायनि दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनिख्रुइ बोलोगोरासिना आंनि उनाव फैगौ आरो बिनि फैथाफोरखौ लानो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होगोन बिनि हुखेना बिनि आखायाव दं आरो बियो गावनि खलमखौ फोसाबगोन आरो गावनि गमखौ बाख्रियाव बुथुमगोन नाथाय बियो जुजाइखौ गोमोरनो रोङै अरजों सावगोन बेनो ख्रिस्ट'नि गाहाम खौराङा